बिटिआर चुक्तिया ओरैबायदि बाथ्रा माने ओरैबायदि बर' हारिनि थाखाय मोनसे ओरैबायदि गिदिर होनना बुंदोंमोन बिथाङा ओरैबायदि गिदिर माने बुंस' हाया माने आरो बिथाङा बुंदोंमोन बिटिआर चुक्तियाव ओरैबायदि जागोन बिटिआरनि सिङाव थानाय बा बिटिसिनि सिङाव थानाय पुलिस डिसि बिथांमोना जोंनि आसि मुथियावहा गिदिंगोन आसि मुथियाव थागोन जों जि बुङो बिखौनो बिथांमोना मावनांगोन होनना बे बाथ्रा बुंदों नाथाय बे उल्टा जाबाय दायो रायजो राजाफ्रा मिथियाथ' किसुमान सिंनि बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मिथिया दा जिबायदि बुंदोंमोन नाथाय दायो मा डिसिआसो जोंनि बिटिसिखौ सालायगासिनो दायो बेबायदि खालामनानै दा बे बेसेबां गनायजाथाव जों रायजोफोरनि थाखाय बाथ्रा बुंबाय दा बिथाङा दि बै जायखौबा रायबाय डक्टर हेमन्त बिश्व बिथांखौ रायबाय दा बिथांनि सिङावनो दा बिथांखौ ओरैबायदि बाख्नायो दा बिथां मा बुंगोन माने रायनानै दा बिथांनि सिङाव जानो थाबाय माने थारमाने बिथांनि आथिंखौ हमनानै सोलिगासिनो दङ दा बिथांखौ बाख्नायाबो माने बिथांनि उदैया गोमागोन होननाय बायदि बाथ्रा बुङोमोन खुलुमबाय बड'लेण्डनि गासैबो रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय स' आं दिनै मिडियायाव नुजानायनि जाहोनानो जाहैबाय माने आंनि गोसोआव मोननैसो माने सोंथि सोंनानै फैदों माने सोंथि जाखांनानै दङ माने जाय सोंथिखौ आं बुंनो सानदोंमोन नाथाय दिनै आङो बे सोंथिखौ माने बुंसानोसै ओमफ्राय बे बुंनायनि जाहोना जाहैबाय मैया आङो मोनसे निउसाव नुदोंमोन जे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा माने निउसाव मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन दि बिपिएफनि सायाव मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन आरो माने जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथांखौ लानानै मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन दा दिनै आं बैखौ लानानै निउसखौथ' आं मैया नाया निउसखौ जों गासैबो सानफ्रोमबो नायो नङा होमबा गासैबो आंबो नुबो नायो निउसखौ आंबो नायो दे सानफ्रोमबो निउस जेसेबांखिनि आपडेट फैयो मा निउस फैयो आंबो नायो मोनसे मोननै नायो दा बिदिनो आं मैया मोनसे निउस नुदोंमोन दि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि मोनसे निउस नुदोंमोन स' बे निउसाव माने हाग्रामा महिलारि सारखौ गोबां थांखिनानै बुंदों जेबो नङा थांखिना बुंदों बिथांनि बाथ्रा गैया नङा होमबा दा आं बुंनो सानो दि नाम्बार वान पइन्ट मैया बुंदोंमोन दि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि मोनसे बाथ्रा बुंदोंमोन दि हाग्रामा महिलारि बिथाङा मा होनदों 17 बोसोराव मा मावखो बे बाथ्रा बुङो बे बाथ्राखौ दिनैल' बुंनाय नङा सानफ्रोमबो बुङो माने राजखान्थिनि बाथ्रा बुंबाथाय डाइरेक्टलि 17 बोसोरखौ माने इउपिपिएल राजखान्थिया बुंखायो दे आं बेबायदि आरो बुंखायो आं निउस नाय नालाय खोनायो माने इउपिपिएल राजखान्थि हान्जाया 17 बोसोर बाथ्राखौ बुंखायो आं बेखौ नुखायो सानफ्रोमबो आरो बेलेग बाथ्रा जेबो बुङा ओमफ्राय मैया बुंदों 17 बोसोराव मा मावखो आरो बेनि अनगायै जेबो कुइसन गैखाया बिसोरा बेल'सो डाइरेक्ट बुंखायो बिथाङा बुङो जुदि बिथांमोना 17 बोसोराव जेबो मावनो हायाखैबा नोंथांमोना मावनानै दिन्थि नङा होमबा बियो नोंथांमोना जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि 17 बोसोराव जेबो मावाखैबा नोंथांमोना मावना दिन्थि रायजो राजाफोरनो अब्लानो रायजो राजाफोरा नोंथांमोनखौ सापर्ट होगोन नोंथांमोनाबो जुदि आबां जाबां बाथ्रा बुंनानै जुदि बेबायदि बुङोब्ला बेखौ माने रायजो राजाफ्रा रावबो अनसाया स' बेयो मोनसे गोबां लाजिथाव बाथ्रा दि हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव जेबो मावाखै होनबा जों बर' हारिया माने जों बर' हारिनि थाखाय मोनसे लाजिथाव बाथ्रा मानि थाखाय 17 बोसोराव बिथाङा गोबां फरायसालि गोबां इउनिभारसिटि गोबां मेडिकेल नङा होमबा गोबां माबा माबि गायसननाय माने गोबां गायसनबाय आरो जों दा जिखिनि जौगादों माने जों जिखिनि जौगाबाय बे हाग्रामा महिलारि सार थानाय समावनो जों बेखिनिखौ जौगादों जुदि बै समाव जुदि हाग्रामा महिलारि सार गैयाबा जों जिखिनि पजिसनाव दङ जों बेखौ मोननो हानायबो नङामोन आं बेखौ डाइरेक्ट बुङो स' आं प्रमद बर' बिथां बा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांखौ आं बुंनो सानो दि जोंनि बिटिसिनि बारग' हाग्रामा महिलारि सार बिथांखौ जुदि बेबायदि जेबो खामानि मावाखैनो बुङोबा बे मोनसे लाजिथाव बाथ्रा होननानै आं बुंनो सानो माने जुदि जेबो मोनसेबो खामानि मावाखै होनना बुंदों बिथाङा माने 17 बोसोराव आबां जाबां मावनानै बिदिनो आबां जाबां खालामनानै 17 बोसोरखौ बारहोना बुंदों नाथाय बेबायदि आं दा बुंनो सानो जे नोंथाङा जे बेबायदि आबां जाबां बाथ्रा बुंनाय माने बर' हारिनि थाखाय एबा जोंनि थाखाय जों बर' हारिनि थाखाय मोनसे लाजिथाव बाथ्रा माने बिथां हाग्रामा महिलारि सारा बिथाङा दि गोबां खामानि मावना गालांबाय गोबां स्किमनि खोथा बुङो नङा होमबा दाख्लै जोंनि राजु नार्जारि एबा इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुंदों दि हाग्रामा महिलारि सारनि मोनसे जुदि स्किमनि नाम बुंनो हायोबा बिथाङा मा होनदों गावनि पकेटनिफ्राय 5,000 रां होगोन होनना बे ओरैबायदि लाजिथाव बाथ्रा माने आं मिनिनानै थैदों आं गावनो हाग्रामा महिलारि सारनि मोनसे स्किम दं मा मोनसे बिथांनि दि 10-20टा स्किम बुंबादि बिथाङा खै हाजार होनांगोन पकेटनिफ्राय दा बिथांनाव बेखिनि फैसा दंना गैया बे गावनो बुंनो हाया पकेटावहा दा बिथाङा बुंनो मोनसेल' स्किम दं बे माने ओरैबायदि लाजिं बाथ्रा माने बहुत लाजिथाव बाथ्रा बेनिखायनो बेबायदि बाथ्रा बुंनाया माने गावखौनो माने लाजिथाव एबा लासिंसिं खालामनानै बाथ्रा जादों बे बुंनाय बाथ्राया बे जाबाय नाम्बार 1 पइन्ट माने हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव मा मावखो बेखौ बे जाबाय नाम्बार 1 पइन्ट दै इउपिपिएलनि दा जाबाय ट्रेन्डिं सोलिदों बे बाथ्राखौ इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गासैबो मानसिफोरा बुङो खालि 17 बोसोर नङा होमबा बे 17 बोसोराव मा मावखो बेखौल' बुङो दा बिथांमोना 17 बोसोरखौ मानो हिसाब लाबाय थायो बिथांमोना जुदि इउपिपिएल सरकारा जुदि राजखान्थियाव हाबोबा बिथांमोना खामानिखौ मावनानै रायजो राजाफोरनो नङा होमबा बिथांनि मावनायखौ बाथो नोंथांमोना जुदि मोजां खामानि मावोबा निस्सय रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ सापर्ट होगोन ना दा नोंथांमोना बे 17 बोसोर बुंनाय बाथ्राखौ माने बन्द' खालामनांगौ आंनिबा आरोना माने बेयो गोबां लाजिं बाथ्रा जुदि नोंथांमोना एसेबा गोरों मानसिफोर दङ इउपिपिएलाव
नङा होमबा गोरों मानसिफोरानो जुदि मोनसेल' जुदि बे 2 बोसोरखौ लानानै जुदि बुंबाय थायोबा बे मोनसे लाजिथाव बाथ्रा बे आंनि मोनसे मेन पइन्ट नाम्बार 2 पइन्टआ जाहैबाय जेब्ला जोंनि CM प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन अब्ला बेयो जोंनिया मा दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन नङा होमबा जोंनि जायबा दा CM BTRनि प्रमद बिथाङा बै समाव बिथाङा जोंखौ मा बुंदोंमोन वी वान्ट बड'लेण्ड नङा होमबा माने वी वान्ट बड'लेण्ड वी वान्ट सेपारेट स्टेट नङा होमबा बायदि बायदि जों स्ल'गानजों जोङो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा ओंखारदों आंबो ओंखारदों बै समाव आंहा भटार कार्ड जायाखै थेवब्लाबो आङो रायजो राजाफोरजों ओंखारलांदों बै समाव आङो 17 बोसोर जादोंमोन खोमा होमबा समाव आंहा भटार कार्ड जायाखै थेवबो आं ओंखारदों प्रमद सारखौ आं खनथाम खनब्रै बिथांनि मुभमेन्टआव आं ओंखारनो मोन्दों आं मिथिबायना बेनो आरो बाथ्राया ओमफ्राय जेब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामदोंमोन अब्ला बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि दा जायबा हेमन्त बिश्व शर्मा बिथां डक्टर हेमन्त बिश्व बिथांखौ ओरैबायदि सोंखारिनाय बाथ्रा बुङोमोन ओरैबायदि बुङोमोन बिथाङा जों बर' हारिखौ गारहरनानै दोनदों बिथाङा जों बर' हारिखौ ध्वंस खालामगोन बिथांखौ उमुक तुमुक बाथ्रा बुंनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गोबां सोंखारिदोंमोन जोंनि BTRनि चिफ प्रमद बिथां नाथाय दा नुनो मोन्दों मा जोंनि BTRनि जायबा चिफ प्रमद बर' बिथाङा दि हेमन्त बिथांखौ ओरैबायदि बाख्नाय दायो दा बिथांनि आथिंखौ माने बे सुना होगोन बेबायदि माने बिथाङा माने बिथांनि आदर्शले माने बिथांखौ जुदि बाख्नायाबोदि बिथांनि उदैया खालि जागोन बेबायदि बाथ्रा बुङो माने दा मैयाबो निउसआव बुंदों जोंनि BJPनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ जौगानो थाखाय गोबां सान्थि खालामनो थाखाय गोबां खामानि मावदों गोबां गोग्गानाय बाथ्रा बुंदों नाथाय बिथाङा दि सानसे समाव बिथांखौनो ओरैबायदि रायदोंमोन दि ओरैबायदि बुंदोंमोन बिथाङा जों बर' हारिखौ ध्वंस खालामनो फैदों नाथाय बे बाथ्राया दिनै बेबायदि बाथ्राखौ बिथाङा मानो बुंनो हाला बिथाङा दिनै बिनि सिङाव जाना थाबाय बे मानि थाखाय सिङाव जाखो बेखौ जुदि बिथाङा रोखा जुदि फोरमान रायजो राजाफोरनि सिङाव फोरमान खालामोबा बे बिथांनि थाखाय साबसिन जागोन जुदि फोरमान खालामनो हायाबा बिथांनि बाथ्रासो बियो माने बेखौ रायजो राजाफ्रा हमना मोनखाबाय मानि थाखाय फोरमान खालामनो हाया आं बेखौनो बुङो जुदि बिथाङा जुदि हेमन्त बिश्व शर्माखौ जुदि बै समाव जाय समाव बिथाङा जुदि एबसुनि एबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि जानानै बै समाव दि बड'लेण्ड मुभमेन्टआव बिथांखौ गोबां रायबाय नङा होमबा बे समाव गोबां बाथ्रा बुंबाय दा बिथाङा दि बै जायखौबा रायबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ रायबाय दा बिथांनि सिङावनो दा बिथांखौ ओरैबायदि बाख्नायो दा बिथां मा बुंगोन माने रायनानै दा बिथांनि सिङावनो जानो थाबाय माने थारमाने बिथांनि आथिंखौ हमनानै सोलिगासिनो दङ दा बिथांखौ बाख्नायाबो माने बिथांनि उदैया गोमागोन होननाय बायदि बाथ्रा बुङो माने बे जाबाय नाम्बार 2 पइन्ट बाथ्रा बुंबाय दा बिथाङा दि बै जायखौबा रायबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ रायबाय दा बिथांनि सिङावनो दा बिथांखौ ओरैबायदि बाख्नायो दा बिथां मा बुंगोन माने रायनानै दा बिथांनि सिङावनो जानो थाबाय माने थारमाने बिथांनि आथिंखौ हमनानै सोलिगासिनो दङ दा बिथांखौ बाख्नायाबो माने बिथांनि उदैया गोमागोन होननाय बायदि बाथ्रा बुङो माने बे जाबाय नाम्बार 2 पइन्ट दा नाम्बार 3 पइन्ट BTR सुक्ति जेब्ला BTR सुक्ति जादोंमोन अब्ला जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन BTR होननाय मुङानो जोंनि ओनसोलाव जोंनि बड'लेण्डनि मोनसे गोदोर बाथ्रा माने BTRआ मोनसे बड'लेण्ड समान मोनसे सुक्ति बेबायदि बाथ्रा बुंदों माने बे सुक्तियाव गोबां दफा दङ नङा होमबा बेफोर दफाफोरा जोंनि थाखाय मोनसे एकदम दा बेफोर दफाखौ माखौ मावखो दा आं मैया दाखालि खोनादों होननानै नुगासिनो दा बुंदो नङा होमबा बे सनितपुर बिश्वनाथ गहपुर 3.1 नामा दफाया बेनो दा बेखौ मावफुंनो बे मोजां बाथ्रा मावफुंनो हादों जों बारायनांगौ मोजां बाथ्रा बेखौ गाज्रि बुङा जोङो थिगानो जोंनि बर'नि BTCआव जोंनियाव माने आरो जुदि बिथिं जुदि सिमा बारायनाय बाथ्रा बे मोजां बाथ्रा बेखौ बुंनो हाया नाथाय बिथांमोना 17 बोसोर माबा बोसोर लानानै बिथांमोना बेफोर बाथ्रा बुङो बे माने जोबोर लाजिथाव बाथ्रा नङा होमबा दा आरो बिथाङा बुंदो जाबाय BTR सुक्तिया ओरैबायदि बाथ्रा माने ओरैबायदि बर' हारिनि थाखाय मोनसे ओरैबायदि गिदिर होनना बुंदोंमोन बिथाङा ओरैबायदि गिदिर माने बुंस' हाया माने आरो बिथाङा बुंदोंमोन BTR सुक्तियाव ओरैबायदि जागोन BTRनि सिङाव थानाय बा BTCनि सिङाव थानाय पुलिस DC बिथांमोना जोंनि आसि मुथियावहा गिदिंगोन आसि मुथियाव थागोन जों जि बुङो बेखौनो बिथांमोना मावनांगोन होनना बे बाथ्रा बुङो नाथाय बे उल्टा जाबाय दायो रायजो राजाफ्रा मिथियाथ' किसुमान सिंनि बाथ्राखौ रायजो राजाफ्रा मिथिया दा जिबायदि बुंदोंमोन नाथाय दायो मा DCआसो जोंनि BTCखौ सालायगासिनो थायो बेबायदि खालामनानै दा बे बेसेबां गोनांथाव जों रायजोफोरनि थाखाय दा जोंबो एफा एनै मिथियो जोंबो एसां गोरों मानसि नङा जेरै नोंथांमोन बायदि एसां जों पलिटिसियान मानसि नङा दा एसां गोरों मानसि थेवबो जों मोनफा मोननै बाथ्राखौ दा मोनथियो नङा होमबा बे मोनथिनायखौनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंदों दि सासे DCआ दायो माने जोंखौ सालायगासिनो एबा DCनि आखायाव गासैबो पावारखौ नोंथांमोना हगारना होबाय बियो बेसेबां गनायथाव बाथ्रा सिगाङाव मा बुंदोंमोन दायो मा बुंदों दा जों बेखौ माबायदि सान्थि सुक्ति होनना बुंनो हागोन आरो सान्थि सुक्तिनि उनावबो जोंहा दिनैसिमबो इनकाउन्टार जाथाया जाबाय थादों बे मानो थाखाय जादों माने बेयो मोनसे ओरैबायदि माइनास पइन्ट जोंनियाव बिथांमोना बुंदोंमोन जोङो सान्थि सुक्ति जाबाय जोंनियाव बिदि रावजोंबो दाङाबाजि जाला रावबो जों इनकाउन्टाराव थैनांगौ गोनांथि गैला एबा जों रावबो बेबायदि हाग्रा बंग्रायाव थानानै सोरबा जों इनकाउन्टार खालामनांगौ मा खालामनांगौ बे बाथ्रा नाथाय जोंनि दा BTR सुक्ति सान्थि सुक्तियावबो दा जोंनि गेजेराव इनकाउन्टार जाथाया सोलिगासिनो दङ दिनैसिम जोंहा सान्थि सुक्ति जानायनि उनाव 3-4 मानसि इनकाउन्टार जाबाय नाथाय बै समाव बेबायदि इनकाउन्टारखौ जायाखैमोनबो सान्थि सुक्ति उनाव जादों बेबायदि
इनकाउन्टार माने मानि थाखाय जानो हाखो बे माने बेबायदि बे मोनसे पइन्ट स' बे थांबाय दायो नाम्बार 3 पइन्ट थांबाय दायो दङ नाम्बार 4 ओरैबायदि आरो मोनसे बाथ्रा ओरैबायदि बुंनो हाग्रामानि दखाना बन्द' जानाया 100% रोखा माने BPF नि दखाना बन्द' जागोन होनना बुङो 100% रोखा होनना बुङो जोंनि CM प्रमद बिथाङा आं बुंनो सानो BPF नि दखाना बन्द' जागोन एबा BJP नि एबा UPP नि दखाना बन्द' जागोन बेखौ नों आंहा बुंनो हाया ना नोंथाङा बुंनो हाया बुं दे आंबो बुंनो हाया आरो बेखौ जों सोर बुंगोन जों माने BPF नि दखाना बन्द' जागोन होनना बुङो 100% रोखा होनना बुङो जोंनि CM प्रमद बिथाङा आं बुंनो सानो BPF नि दखाना बन्द' जागोन एबा BJP नि एबा UPP नि दखाना बन्द' जागोन बेखौ नों आंहा बुंनो हाया ना नोंथाङा बुंनो हाया बुं दे आंबो बुंनो हाया आरो बेखौ जों सोर बुंगोन जों पाब्लिकआ एबा जों रायजो राजायासो बुंगोन आं बुंनो सानो नोंथाङा बुंनो BPF नि दखाना बन्द' जागोन ना 100% आंबो बुंनो हागोन बे दायो UPP नि दखाना 100% बा 100% माने बन्द' जागोन आं बुंनो हागोन नाथाय बेयो बेसेबां सैथो बेखौ आं बुंनो हाया जाय समा जेब्ला सफैगोन अब्ला जों मिथिगोन नालाय नङा होमबा बिसायख'थि समा दङ साननैसो दा नोंथाङा बुंबाय BPF नि दखानानो बन्द' जागोन होननानै दा बियो ओरैबायदि माने नोंथाङा सासे एस्ट्रलजार बायदि बुंबाय आरो माने सासे जुदि नोंथाङा साइन्टिस्ट एबा माने मा बुंगोन बेखौ साइक'लजि नोंथाङा माने मिथिखायो उननि बाथ्राखौ बेबायदि बाथ्रा BPF नि दखाना बन्द' जागोन होननानै मोनसे डाइरेक्टलि बुंनाय बाथ्राया बे माइनास पइन्ट आं बुंनो डाइरेक्ट नोंथांखौ स' आंबो डाइरेक्ट दा जुदि बुंनो हायो BPF नि दखाना डाइरेक्ट बन्द' जागोन होननानै नाथाय आंनि बाथ्राया बियो थार जाद्रायबो नङालाय नङा होमबा सोरबा BJP आ बन्द' जानो हागौ बेबायदि बाथ्राया दा आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना दि BPF सरकारखौ 17 बोसोर लानानै बुंबाय थायो बे बाथ्रा आरोथ' बेलेग पइन्ट बुङा नोंथांमोना आं जेमानखिनि निउस नुदों नोंथांमोना BPF सरकारखौ मा बुङो खालि 17 बोसोराव मा मावखो 17 बोसोराव मा मावखो 17 बोसोराव मा मावखो आरो बेलेग सोंथि आं दिनैसिम नुनाय मोनाखै बेलेग सोंथि मानो आरो नोंथांमोना स्किम बुङा जास्ट 17 बोसोराव बिथाङा मा मावखो 17 बोसोराव मावखो आरो बेलेग सोंथि जुदि नोंथाङा माबा मोनसे सोंगोन नोंथांनि खोथा नाथाय आं दिनैसिमबो बेलेग माने बुंनाय BPF नि बे BP पार्टिनि एगेन्स्ट बुंनाय बाथ्रायाव नोंथांमोना 17 बोसोरनि अनगा माने बेलेग बाथ्रा बुंनायखौनो आं दिनैसिम नुफेराखै आरो आं बेखौ बुंनो सानो स' जुदि नोंथांमोना जुदि BPF सरकारनिफ्राय जुदि बांसिन मोजां खामानि मावनो सानोबा नोंथांमोना जुदि मावना दिन्थि गाबोन समफोर मोजां माव अब्लानो नोंथां खामानिखौ मोजां माव अब्ला नोंथांमोनजों एबा नोंथांमोननि पार्टिजों रायजो राजाफ्रा ओरैनो खिथु खाफ्लाङो नोंथांमोनखौ रावबो सोंखानाय नङा दा दिनै ओरैबायदि नुनो मोन्दों जायबा BTR सुक्तिनि दोहौ मोनसे गोदान BTR सुक्ति फैदों बे BTR सुक्तिखौ ना रायजो राजाफ्रा माबा मोनसे सोलायनाय फैगोन नामा होननानै UPP सरकार दाबाय बा UPP राजखान्थि दाबाय बे राजखान्थिजों रायजो राजाफ्रा रायजोआनो दोहौ होसोलांबाय नोंथांमोनखौ सापर्ट होबाय गोबां सापर्ट होबाय रायजो राजाफ्रा सापर्ट होगोन आंबो सापर्ट होदों गासैबो सापर्ट होदों नाथाय दायो सोलायनायनि माबायावहा दिनैसिम आं जेबो सोलायनाय नुनो मोनाखै आं बेखौ बुंनो सानो स' मा बुंगोन दा बेखौनो बुङो आं नोंथांमोनखौ दे नोंथांमोना BPF सरकारखौ 17 बोसोर लानानै बुंबाय थानाय बाथ्राया बियो माने गोग्गाथाव नङा माने लाजिथाव बाथ्रा आरो बे 17 बोसोरखौल' बुंबाय थायोबा माने गोबां लाजिथाव बाथ्रा आरो मोनसे खोथा दा जिहेतु जोंनि नब'सरनिया बिथां नङा होमबा दाथ' नब'सरनिया बिथाङाथ' ओरैबायदि सानसे समाव बर' हारिखौ नायनो हाया बियो एकदम बर' हारिखौ ओरैबायदि रायनाय बियो सानसे नब'सरनिया बिथाङा ओरैबायदि रायदों माने लाजिथाव बाथ्रा ना नाथाय दा होनदो नब'सरनिया बिथांजोंबो ओरैबायदि मोजां नङा होमबा ओरैबायदि बाख्नाय नब'सरनिया बिथांमोनखौ नोंथांमोना एग्जाम्पलाव आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौबोथ' नोंथाङा गोबां सोंखारदों बै समाव नाथाय दिनै नुनो मोनो दि नोंथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आथिं सिङावनो दं बेबायदि बुस्थुआ दा नोंथाङा दा बेखौ ओरैबायदि बाख्नायो बिथांनि बाथ्राखौ दा बे बेसेबां गनायथाव दा आं बेखौनो बुंनो सानो रायजो राजाफ्रा मा सानो बेखौ मिथिया जुदि रायजोफ्राथ' नुखादों नुनाया किसुमान खामानिखौ सोरनि खामानिया सोर मा जादों नङा होमबा दा थिगानो आं बेखौनो बुंनो सानो दि आंनि गोसोआव जिखिनि सोंथि सोदोंमोन आं बेखौ सोंबाय जुदि आंनि बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा बेखौ रायजो राजाफ्रा निमाहा होगोन होननानै आं नोंथांमोननियाव आसा फारिनाय थाबाय आरो जुदि आसा फारिनाय थाबाय डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस